सुबाइजार हास्रावबारि आलारि स्कुलनि फोथाराव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ फसंनो थाखाय दिनैहाय खुन्थिया गायसननाय जाबाय। बेवहाय आलासि महरै जोङो दुलाराय बिजिनि बर' फरायसा आफादनि नेहाथारि मुस्रि मिजिं दैमारि बिथांखौ लेंहरनाय जादोंमोन। बिथांनि आखाइजोंनो दिनै बे मुसुखा गायसननायनि खुन्थियाखौ गायसनजेननाय जाबाय। बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिजिनि दख'रानि नेहाथारि बिथांखौ साबायखर जासिग्रोनाय थाबाय। लोगोसे बे ओनसोलनि 1 नं हास्रावबारि 2 नं हास्रावबारि लांदांफारा आरो हलिपारा सुबाइजारनि रायजो राजाफोरखौबो आङो जोथोन आफादनि जानानै खौथि खौथि साबायखर बावनो लुबैयो। मानोना बे ओनसोलाव सोलोंथाइनि बिथिङाव गोदोसोनाय, रांखान्थि बिथिङावबो गोदोसोनाय, गासैबो बिथिङावनो गोदोसोनाय। नाथाय बिथांमोननि जानाखि सानस्रि बे जोबोद गोथौ आरो गुवार। बेखौ आं मानो बुंदों, बे बड'फानि मुसुखाखौ बे ओनसोलनि जाम्बा जाम्बि रायजो राजाफ्रानो सानजेनदों बाहाय बड'फानि मुसुखा नांगौ। आलारि फरायसालि दङ। बे फरायसालिनि गथ'फ्रा बड'फानि जोनोम सान आरो थैनाय सानाव बिबार बारसे बावनो थाखाय मोनसे स्पेस नांगौ। बेबायदि रायलायलायनायनि गेजेरजों बावहाय बड'फानि मुसुखानि गोनांथिखौ जोङो बयबो साननो हादों आरो बिनि उनावहाय जों थांखि लादों जे बड'फानि मुसुखाखौ बावहाय जोंनो गोनांथार होननानै। खाफाला जोबोद मोजां। बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो बिजिनि ओनसोलनि गिबिसिन एसिएस अफिसार मानगोनां मुस्रि नरेन्द्र बसुमतारी बिथाङा बे ओनसोलनि जानाखि थांखि, बे थांखिखौ मोजां मोननानै बड'फानि बे मुसुखा दाफुंनायाव जेसेबां रांनि अनसुंथाइ नांगौ बिथाङा गासिबो रांनि अनसुंथाइखौ होनो आवगायदों आरो होबायबो। दा बिनि थाखायनो बे ओनसोलनि जानानै नरेन बसुमतारी बिथांनिसिम सानथ्र'नो हायै आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बिथांनिसिम जासिहरबाय। गायसननायनि गुबै थांखिया बेनो, आं एसे उनाव बुंबाय जे दुलाराय बर' माहारिया दिनै थांनानै दं होननानै जुदि जोङो बुङोब्ला बड'फानि जानाखि आदर्श, जाथि हिसाबै बुहुमाव थांनानै थानाय, जाथि हिसाबै सिनायथि मोननाय आरो गासिबो बिथिङाव जौगानाय, राव हारिमु सोलोंथाइ इडुकेसन पलिटिकेल गासिबो बिथिङावनो जोंखौ थांनानै थानो फोरोंनायानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिफ्राय जोङो सोलोंदों आरो बिथांनि अनगायै जोङो गुबुन बोसोन सोरनिफ्रायबा मोनदों होननानै जोङो बुंनो हाया। बेखायनो दिनैनि बर'आ जों थांनानै दङ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानाखि मोन्थोर, बिनि गेजेरजोंसो जों थांनानै दं आरो बुहुमाव सिनायथि मोनगासिनो दं। बेखायनो बिथांनि मुसुखाया बर' माहारिनि गुबुन गुबुन सोलोंथाइ बा जिखुनु अनुस्थान प्रतिष्ठान मेजर माखासे जायगाफ्राव बिथांनि मुसुखाया थानांगौ आरो जों बिथांखौ सिबिनांगौ। इयुनाव फैबाय थानाय यं जेनेरेसन फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिम बड'फानि जानाखि जाथिनि मोन्थोर जोंनो होलांदों, बे मोन्थोरखौ जोङो जेब्लाबो होलांबाय थानांगौ होननानै आं सानो। बेखायनो बिथांनि मुसुखाखौ जोङो बे जायगायाव जे गायसननो हानो नागिरदों, दिनै हाबायानो बुंजायो। दा बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आं बेखिनिखौनो बुङो। बे गायसननाया बेसेबांसो सम लागोन? बे गायसननाया जोङो अलरेडि मुसुखायाथ' दाफुंजाबायानो। दा फैगौ बोसोर गोदान बा बैसाग मासनि गेजेरावनो जोङो गासैबो मावफुंनानै बेखौ बेखेवनायनि मोनसे हाबाफारि लानो सानदों। जों डेटखौ दिनै फिक्स खालामथ'वाखै, नाथाय बैसाग मासनि गेजेरावनो बेखौ गासैबो दाफुंजोबनानै बेखेवनायनि आरो बयबो रायजो राजाफ्रा बिबार बारसे बावनो मोननायनि मोनसे सुबिदा जानो बा होनो हागोन होननानै जोङो सानदों।
गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन।